11 बेलथि मुंख्लंफोरखौ गोसोखांथिनानै दिनै खुंनाय 22थि मुंख्लं सान फालिनाय समनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसामनि बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। दिनै बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपुहि हालामनि हा सरायाव थानाय 11 बेलथि मुंख्लंफोरनि मांखरसालियाव 22थि मुंख्लं सानखौ फालिनाय जायो। बेनि लोब्बायै गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादियैनो देग्लायबो बुलुर बादायलायनायखौ थांनाय 9 खालारनिफ्रायनो खुंफुंनाया जोबथा सान। बबेखानि दिनैनि खुंफुंनाय गेवलां मेलावनो बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लानायजों लोगोसेनो बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि, हितेश बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बे गेवलां मेलाव बाहागो लानानै बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ माखासे बाथ्राखौ बुंथियो। जी पवित्र दिन নহয়, दुखर दिन হয়। আজিৰ দিনটোতে মানে শত্ৰুৰ হাতত 11 গৰাকী আমাৰ যুৱকসকল প্ৰাণ হেৰুৱাবলগীয়া হৈছিল। মই ইমান দিনে আশা নাছিলোঁ, আজি মই সুযোগ পাইছোঁ। এইটো দিনত প্ৰগ্ৰাম কৰা সময়ত মোক আহিবলৈ আমন্ত্ৰণ জনোৱা হোৱা নাছিল। এইবাৰ মোক মাতিছে, সেইকাৰণে মই আহিছোঁ। তেওঁলোকৰ কাৰণেই মই আহিছোঁ যে মই তেওঁলোকৰ বেদীত কোনোদিনে মোৰ সন্মান জনাব পোৱা নাই। গতিকে মই যিহেতু আমন্ত্ৰণ পাইছোঁ, সেইকাৰণে মই আহিবলৈ সুবিধা পাইছোঁ। 11 গৰাকী আছিলে। বেলেগ কথা, আজিৰ দিনটোত মই এইটো কথা নকওঁ। আজি মোৰ নিজৰে মানে অন্তৰটো কান্দিছে যে একেদিনাখনেই শত্ৰুৰ হাতত ইহঁতে মানে প্ৰাণ আহুতি দিবলগীয়াত পৰিছিল যে জাতিটোৰ কাৰণে, জাতিক বচাবৰ কাৰণে গৈ ইহঁতে মানুহৰ হাতত প্ৰাণ দিবলগীয়া হৈছে যে এইটো আমাৰ কাৰণে বহুত দুখৰ দিন, বেদনাদায়ক দিন হয়। এই বেদনাদায়ক দিনত মই ৰাজনীতিৰ কথা মই নকওঁ। থেংক ইউ, ধন্যবাদ। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिशननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिशन। बे एग्जिबिशनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिशनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।